वेलकाम बेक टू गोरलै चेनेलाव फरायसा बिथांमोनखौ नायगिरि बिथांमोनखौ बरायफिननाय जाबाय। जों दिनैनि बे खोन्दो 2नि धातु आरो धातु नङि क्लास 10 मिटेल एन्ड नन मिटेलनि बे पार्ट 2 जों सावरायगोन नन मिटेलनि बाथ्रा। जों सिगांनि भिडिअ'आव धातुनि सोमोन्दै सावरायदोंमोन। जों दिनै बेयाव धातु नङिनि सोमोन्दै जों सावरायगोन। स' लेट्स स्टार्ट। दा फरायसा बिथांमोना धातु नङि बुङोब्ला मा बुजियो? धातु नङिनि बिदिन्थिफोरा मा जागोन? दा फरायसा बिथांमोना बुंनो हागोन ना बेनि बिदिन्थिफोरखौ? धातु नङिनि बिदिन्थिफोर थामहिनबा नन मिटेलनि बिदिन्थिफोरा मा जागोन? नन मिटेलनि बिदिन्थिफोरा जाबाय जाय मिटेल आरो नन मिटेला जाबाय मिटेलनि उल्था। थामहिनबा नन मिटेला जाबाय गोजों नङा, बिसोर गोजों नङा, बिसोरनि जा गोराथि बेफोर गोरा नङा। नन मिटेलफोरा धातु नङिफोरा गोरा नङा। दा एग्जाम्पल, दा धातु नङिनि जा बिदिन्थिफोर, बे बिदिन्थिफोरा जागोन आय'डिन, कार्बनफोरा जागोन बेनि बिदिन्थि। बेनिफ्राय जायो सालफारफोरा जायो, सालफार, आय'डिन, बेफोर गासैबो धातु नङिनि बिदिन्थिफोर जायो। अक्सिजेनफोरा जागोन अक्सिजेन, हाइड्रजेन, बेफोर गासैबो धातु नङि बिदिन्थि। नाइट्रजेन, गोबां दोङो, एटसेट्रा गोबां दोङो, जों बुंनानै फोजोबनो हाया। आरो फरायसा बिथांमोना बे धातु नङि आरो धातुनि बे जा मा धातुखौ जोङो धातु नङि बा मा इलिमेन्टखौ मुवाफोरखौ जों धातु बुंनाय जायो, बेखौ जोङो चेप्टार 5आव जों मोजाङै सोलोंगोन। मानो होनोब्ला चेप्टार 5आव मोनसे टेबोल दङ, मडार्न पेरियडिक टेबोल। बे मडार्न पेरियडिक टेबोलाव मोनसे टेबोलनि गेजेरजों जों बेनि धातु नङि आरो धातु नङिनि सोमोन्दै जोङो मोजाङै सावरायगोन। जायखिजाया फरायसा बिथांमोना बेखिनिखौ बुजिनानै लाग्रोदो। धातु नङिनि बिदिन्थिफोरा जाय कार्बन, सालफार, आय'डिन, अक्सिजेन, हाइड्रजेन, एटसेट्रा, बेफोर जाबाय धातु नङिफोरनि बिदिन्थि। दा फरायसा बिथांमोनाव सोंनो लुबैयो धातु नङिफोरनि धोरोमफोरालाय मा जागोन बा मा? दा बे धातु नङि धोरोमफोरखौबो जोङो उननि भिडिअफोराव जोङो सावरायगोन। दा जोङो बिजाबनि थ्रुयै बिजाबाव जोङो मा दङ बेनि सोमोन्दै जोङो डिसकास खालामनो नागिरदों। दा जों बिजाबनि लेखा बायदियै जोङो गिबियाव दा जोङो सावरायनो नागिरदों धातुफोरनि रासायनारि धोरोमफोरा मा? केमिकेल प्रपार्टिस अफ मेटेल, बेफोर मा जागोन? दा गिबियाव जोङो बे भिडिअ जों सावरायनो नागिरदों धातुफोरनि रासायनारि धोरोमफोर। धातुफोरनि रासायनारि धोरोमफोर। धातुफोरनि रासायनारि धोरोमफोरा मा? जोङो मोनफा मोनफा जों बिदिनो सावरायलांबाय थागोन। दा धातुफोरनि रासायनारि धोरोमफोरा मा जागोन? दा बेनि जा नाम्बार 1 फिननाय, बे फिननाया जाबाय धातुफोरनि रासायनारि धोरोमफोरा मा? बे फिननाया जाबाय, आं खुगाजों बुंनो नागिरबा फरायसा बिथांमोना नट डाउन खालामना लानो हागोन बेखौ। धातुफोरा अक्सिजेनजों अरजाबनानै धातुनि अक्साइड सोमजिहोयो। बे जाबाय नाम्बार 1 प्रपार्टि। आं खनसे बुंफिननानै होनाय जाबाय, धातुफोरा अक्सिजेनजों अरजाबनानै धातुनि अक्साइड सोमजिहोयो। दा बेनि जा आं रासायनारि समानथाय, बे रासायनारि समानथायखौ लिरनानै होनो नागिरदों। बे जाबाय धातु प्लास अक्सिजेन। धातु प्लास अक्सिजेन फिनजाथाय जानानै मोनसे मा सोमजिखो? धातु अक्साइड, बे सोमजिबाय। बे जाबाय धातुनि गिबि प्रपार्टि। जेब्ला धातु आरो अक्सिजेन फिनजाथाय जागोन अब्ला बे मोनसे धातु अक्साइड सोमजिगोन। बेनि जास्ट मोनसे फिसा एग्जाम्पल जों लिरनानै होनो हायो। साप'ज जों धातु जायखिजाया मोनसे धातु लाबाय, जों साप'ज हमना ला कपारखौनो लाबाय। बेनिफ्राय बे कपारा माजों फिनजाथाय जाखो? अक्सिजेन गेसजों फिनजाथाय जाबाय। आरो फिनजाथाय जानायनि उनाव मा सोमजिखो? मोनसे धातुनि अक्साइड सोमजिबाय। बे धातुनि अक्साइडआनो जाबाय कपार अक्साइड। थामहिनबा आरो जों बेखौ जेब्ला बे समानथायखौ जों समानसु खालामो अब्ला बेयाव जोङो 2 लिरनो नांगोन आरो बेवहाय जोङो 2 लिरनो नांगोन, अब्ला समानथाया समानसु जाबाय होननानै जों फोरमान खालामनो हायो। थिग बिदिनो जोङो गोबां एग्जाम्पल लिरबावनो हायो। आरो मोनसे एग्जाम्पल आं लिरनानै होफैनो नागिरबाय। आरो गुबुन मोनसे एग्जाम्पला जाबाय, साप'ज जोङो एनादार एग्जाम्पल लाबाय एलुमिनियाम। बेनिफ्राय बे माजों अक्सिजेनजों फिनजाथाय जाबाय, फर्मुला बायदि गोजौनि समानथाय बायदियै बेनिफ्राय मोनसे मा सोमजिखो? एलुमिनियाम अक्साइड सोमजिबाय। दा बेखौ जेब्ला जों समानसु बानायगोन अब्ला जोङो बेनि सिगाङाव मोनसे 2 लिरनो नांगोन आरो बेवहाय जोङो 3 लिरनो नांगोन आरो बे सिगाङाव जोङो 4 लिरनो नांगोन। दा बेबायदि जोङो
बे गोजौनि नाम्बार 1 जा प्रपार्टि रासायनारि धोरोम बेनि एग्जाम्पलफोरा बे। बेनिफ्राय जोङो धातुफोरनि रासायनिक धोरोमनि जों नाम्बार 2 धोरोमखौ जों सावरायनो हायो। आं खुगाजों बुंनानै होनाय जाबाय धातुफोरा दैजों फिनजाथाय जानानै धातुनि अक्साइड आरो हाइड्रजेन गेस सोमजियो। बे जाबाय नाम्बार 2 प्रपार्टि। आं बे नाम्बार 2 प्रपार्टिनि जा सोदोब समानथाय बे सोदोब समानथायखौ आं फरायसाफोरनि सिगाङाव दिन्थिना होनो नागिरबाय। धातु बे प्लास दैजों फिनजाथाय जानानै मा सोमजिगो मोनसे धातुनि अक्साइड सोमजिबाय। धातुनि अक्साइड आरो हाइड्रजेन गेस बे सोमजिगोन। दा बेनि जा फर्मुला बे जाबाय बे माने सोदोब समानथाय जोङो बुंफुरलु हिसाबै जोङो लिरनो हायो। जेब्ला धातुफोरा दैजों फिनजाथाय जायो अब्ला फिनजाथाय जानानै धातुनि अक्साइड आरो हाइड्रजेन गेस सोमजियो। बे जाबाय धातुफोरनि नाम्बार 2 प्रपार्टि रासायनारि प्रपार्टि। दा बेनि एग्जाम्पलफोरा मा जागोन? दा जों बेनि एग्जाम्पलखौ लिरनानै होनो हायो। एग्जाम्पल जायखिजाया मोनसे जों धातु लाबाय। साप'ज जोङो पटासियामखौनो लाबाय। पटासियामखौ जों के जों दिन्थिनाय जायो आरो बेयो दैजों फिनजाथाय जाबाय। दैजों फिनजाथाय जानानै मा सोमजियो मोनसे धातु अक्साइड थामहिनबा पटासियाम मा सोमजियो अक्साइड सोमजिबाय। बे पटासियाम अक्साइड सोमजिबाय आरो मा मोनसे सोमजियो बे H2 गेस सोमजिबाय। बेनिफ्राय बेनो जाबाय दा बेखौ जों जेब्ला समानसु खालामगोन अब्ला बेयाव मा जागोन जों बे सिगाङाव मा लिरनो नांगोन 2 लिरनो नांगोन आरो बेवहाय जोङो 2 लिरनो नांगोन आरो बेवहायबो जोङो मा 2 लिरनो नांगोन। बेनो जाबाय बिदिन्थि बे धातु दै आरो धातु अक्साइड हाइड्रजेन गेस सोमजिनायनि बिदिन्थि। बेनिफ्राय जोङो सावरायगोन। बेनिफ्राय नाम्बार 3 प्रपार्टि जा धातुफोरनि रासायनारि धोरोम नाम्बार 3 प्रपार्टिया मा जागोन? जेब्ला धातुआ एसिडजों फिनजाथाय जागोन अब्ला संख्रि आरो हाइड्रजेन गेस सोमजियो। बे जाबाय नाम्बार 3 प्रपार्टि। जों दा बेखौ सोदोब समानथायाव लिरबा मा जागोन? धातु प्लास दैलाव एसिड बे मा सोमजिखो बेनिफ्राय संख्रि आरो हाइड्रजेन गेस सोमजिबाय। दा बे सोमजिगोन। बे जाबाय नाम्बार 3 रासायनारि प्रपार्टि। दा बे सोमजिनायनि बिदिन्थि हिसाबै जोङो लिरनो हायो धातु जायखिजाया जों मोनसे धातु लाबाय। साप'ज सडियामखौनो लाबाय प्लास दैलाव एसिड जायखिजाया एसिड जों लानोसै। बेवहाय जोङो लाबाय साप'ज HCl। दा बेवहाय जों साप'ज HCl खौनो लाबाय हाइड्र'क्ल'रिक एसिड। बेनिफ्राय मा सोमजिगोन? बेनिफ्राय जोङो संख्रि सोमगोन NaCl मोनसे सडियाम क्लराइडनि संख्रि मोनबाय। बेनिफ्राय मा सोमजिगोन? हाइड्रजेन गेस H2 सोमजिबाय। दा बेनो जाबाय बे समानथायनि मोनसे एग्जाम्पल। दा बेवहाय समानसु जायाखै। बे समानथाय समानसु जायाखै मानो होनब्ला बेवहाय जों H2आ मोनसे बारा दङ। बेनि थाखायनो जों बेवहाय 2 लिरनो नांगोन आरो जेब्ला बेवहाय 2 लिरगोन जों बेवहायबो 2 लिरनो नांगोन आरो बेवहायबो 2 लिरनो नांगोन। अब्ला रासायनारिया एग्जाम्पला मा समानसु जाबाय। दा बे 1, 2, 3 जाबाय धातुफोरनि रासायनारि धोरोम। दा फरायसा बिथांमोना लिरब्लानो जाबाय धातुफोरनि रासायनारि धोरोमफोरा मा अब्लाना बे मोनथामखौ लिरनानै होब्लानो जागोन। धातु अक्सिजेनजों फिनजाथाय जानानै धातु अक्साइड सोमजियो। धातुआ दैजों फिनजाथाय जानानै धातु अक्साइड आरो हाइड्रजेन गेस सोमजियो। आरो जोबथारनायाव धातुआ दैलाव बा जायखिजाया एसिडजों फिनजाथाय जानानै संख्रि आरो हाइड्रजेन गेस सोमजियो। बे मोनथामखौ मोजाङै लिरना होब्लानो फरायसा बिथांमोना मार्क मोननो हागोन। दा बेनिफ्राय जों मोननैसो धातुनि बाथ्रा इम्परटेन्ट बाथ्रा जों सोलोंबावनो नागिरदों। दा बेवहाय जोङो सोलोंनो नागिरदों मोननै धोरोमारि अक्साइड माखौ बुंनाय जायो? मोननै धोरोमारि अक्साइड। मोननै धोरोमारि अक्साइड। दा बेनि मिनिङा मा? मोननै धोरोमारि अक्साइडनि मिनिङा मा? दा बे मोननै धोरोमारि अक्साइडनि मिनिङा जाबाय जेब्ला धातु अक्साइडफोरा एसिड आरो खारदैजों फिनजाथाय जानानै संख्रि आरो दै सोमजियो। बे फिनजाथायखौनो मोननै धोरोमारि अक्साइड बुंनाय जायो।
बेबायदि लिरना होब्लानो जागोन मोननै धोरोमारि अक्साइडनि बुंफुरलुखौ। दा बेनि जा बिदिन्थि, बेनि बिदिन्थिफोरा मा मा जागोन? मोननै धोरोमारि थानाय धातुनि अक्साइडफोरा मा मा? एलुमिनियाम अक्साइड, एलुमिनियाम अक्साइड, बेनिफ्राय जायो आरो जिंक अक्साइड एटसेट्रा। बेनो जाबाय मोननै, गोबां दंबावो बिदिनो एलुमिनियाम अक्साइड, जिंक अक्साइड, बेफोर जाबाय मोननै धोरोमारि अक्साइड गोनां धातुनि मुं। दा फरायसा बिथांमोनखौ माब्लाबा सोंनो हागौ मोननै धोरोमारि अक्साइडनि मिनिङा मा, ओंथिया मा, बेनि मोननै बिदिन्थि हो होनब्ला बेबायदि लिरना होब्लानो जागोन। बिदिन्थिफोरा बे आरो बुंफुरलु आं खोन्थानाय बायदि बुंब्लानो जागोन। दा बेनि अनगायैबो जोङो ओरैबायदि मोनसे दङ धातुनि बेलायावनो, धातु अक्साइडफोरा माने धातु अक्साइडफोरा दैयाव गलिनानै एलकालि सोमजियो। दैयाव गलिनानै एलकालि माने खारदै, एलकालि सोमजियो। दा बेनि बिदिन्थिफोरा मा मा जागोन? धातु अक्साइडफोरा दैयाव गलिनानै एलकालि सोमजियो। दा बेनि बिदिन्थिफोरा जागोन धातु अक्साइडजों जायखिजाया मोनसे धातु अक्साइड लाबाय, Na2O, बे मोनसे सडियाम अक्साइडनि मोनसे धातु अक्साइड, बेयो मा? दैजों फिनजाथाय जाबाय। दैजों फिनजाथाय जानानै मोनसे मा सोमजिगोन? मोनसे मा? एलकालि, थामहिनबा खारदै सोमजिगोन। बे जाबाय NaOH, बे सोमजिगोन। मोनसे सडियाम हाइड्रक्साइड माने सडियाम अक्साइड, बेनि मोनसे मा सोमजिखो? सडियाम हाइड्रक्साइडनि मोनसे खारदै सोमजिबाय बे। दा बेवहाय जों समान ज' खालामब्ला जोङो बेवहाय लिरनो नांगोन 2 लिरनो नांगोन। दा थिग बिदिनो जों गुबुन मोनसे एग्जाम्पल लाबावनो हायो। K2O, मोनसे मा? पटासियाम अक्साइड, बेयो दैजों फिनजाथाय जाबाय आरो फिनजाथाय जानानै मोनसे पटासियाम हाइड्रक्साइडनि मोनसे एलकालि सोमजिबाय आरो जेब्ला जों बेखौ समान ज' खालामगोन अब्ला जों बेवहाय 2 लिरनो नांगोन। दा बेफोरनो जाबाय धातु अक्साइडफोरा दैयाव गलिनानै एलकालि सोमजिनायनि बिदिन्थि। दा फरायसा बिथांमोना बे धातुफोरनि धोरोमफोरनि सोमोन्दै मोजाङै बुजिबाय जानो हागौ आरो जों उननि भिडिअ' जोङो धातु नङिफोरनि बाथ्राखौ सावरायगोन। बेनि अनगायैबो जोङो माखासे सांग्रां गोनां, सांग्रां नङि, बेफोरनि सोमोन्दैबो जों सावरायगोन। स' दिनै लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'बाय। बे भिडिअ'खौ जों दिनै बेखिनियावनो फोजोबथ'बाय। थेंक इउ फर वाचिं, बाय बाय।